एसिया हादोरनि बयनिख्रुइ गोजामसिन बे टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसि मुङै मोनसे जोलुर हानजा गेलेनायनि जि खाबु मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। 133 फैगोन 2022 जानो गोनां बेखौबो क'क्राझाराव खुंनायनि खोथाखौ बिथांमोना बुंदों मोनसे भेन्यु होनायनि बेखौथ' जोङो मोनखायो। देग्लायनि 133 दुरन काप एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइ गोजामसिन बे टुर्नामेन्ट बियो 30 जुलाइनिफ्राय दिनै 21 आगस्तसिम जोबोद मोजाङै गेलेनायफ्रा जानानै थांबाय। जोंनि नायगिरि बिथांमोनाबो जोबोद डिसिप्लिन आरो आब्रुथियै बिथांमोना गेलेनायफोरखौ नायबाय। जोंनि पुलिस प्रशासन जोंनि गभर्नमेन्टनि सरकारनि जेफोर एडमिनिस्ट्रेसन जोंनि अफिसारफोर मावख'गिरिफोर दङ बिथांमोनाबो बे खेलाखौ जाफुंहोनायाव जोबोद मददथि होबाय आरो जोंनि माखासे एस'सिएशनफोर जोंनि जोलुरखौ मोजां मोनग्रा माखासे रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ मददथि होबाय। बिनि थाखाय बेहाय गेलेनाया दिनैसिम एबा दिनै 21 आगस्तसिम क्वार्टार फाइनालसिम बेयाव मोजाङै मोजां जानानै थांबाय। आं बिनि थाखाय गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासियो। जोंनि खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौबो आङो साबायखर जासियो। मानो होनना बुङोब्ला खौरां बुथुमगिरि बिथांमोनाबो क'क्राझाराव जानाय जि दुरन काप बेखौ मोजाङै फोसावनानै होबाय। आं बिनि थाखाय खौरांगिरि बा खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिबाय। आरो भारतनि रौनिया हान्जा बिथांमोना फोरमायदों जोंनो जे बिथांमोना 134 फैगोन 2022 जानो गोनां बेखौबो क'क्राझाराव खुंनायनि खोथाखौ बिथांमोना बुंदों मोनसे भेन्यु होनायनि बेखौथ' जोङो मोनखायो। नाथाय खोथाया जाहैबाय मा जोंहा माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बेयावहाय आंखाल जानानै दङ। जाय इनफ्रास्ट्राक्चार गैयैनि थाखाय जोङो दुरन कापनि फाइनालसिम सानोब्लाबो जोङो फासयफिननो गोनां जायो। नाथाय जोंहा मोनसे गोग्गानाय बाथ्राया बेनो एसिया हादोरनि बयनिख्रुइ गोजामसिन बे टुर्नामेन्टआव बड'लेण्ड एफसि मुङै मोनसे जोलुर हानजा गेलेनायनि जि खाबु मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। दुरन कापआ जेब्लासिम सोलिबाय थागोन अब्लासिम जोंनि बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिमा बेवहाय थाबाय थागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा गोबां खाबु मोनगोन आरो गामि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोना जोलुर गेलेनाय फारसे थुलुंगाखां मोनगोन। गेलेग्रा फोथार हिसाबैथ' जोंहा फाइनालसिम बेहाय होनायनि खाबुआ दङ। नाथाय जायफोर टिमा बेवहाय फैगोन एबा फैनानै थाफैनो बिथांमोननि फैनानै थाफैनायनि माखासे खाबुआ बेवहाय गैया। माने दिनै बुंनो थाङोबा 5 स्टार हटेल जेराव गोजौ सारिनि गेलेगिरिफ्रा बे खाबुखौ नागिरो नाथाय जों बे खाबुखौ क'क्राझाराव दासिम होनो हाथ'नाय जायाखै। दा बेखायनो जोङो दुरन कापनि सेमि फाइनाल आरो फाइनाल बेखौ जोङो सानोब्लाबो जोङो आवगायलांनो हानाय जायाखै। नाथाय जों आसा खालामदों इयुनफोराव जोंनि बे माखासे इनफ्रास्ट्राक्चारा जि जायोब्ला खेलारिफोरखौ दोननो हानाय बा अफिसियेलफोरखौ दोननो हानाय माखासे जुदि जोंहा बिदि बेबस्था जायोब्ला जों निस्सय क्वार्टार फाइनालल' नङा जों सेमि फाइनाल आरो फाइनालसिम दुरन कापनि बादायलायनायखौ खुंनो हागोन। आइएसपिएलनि बिथिङाव माबायदि थांखि लानानै दङ? आइएसपिएलनि बिथिङावबो जोंहा केबिनेटआव मोनसे पास जानानै दङ। जोङो खनसे सावरायबावगोन जिहेथु नर्थ इस्टनि जि सेक्सनेल काउन्सिलफोर दङ बिथांमोना आरोबाव आइएसपिएल खुंनायखौ जोंखौ खावलायदों। दा बे हिसाबै जोङो खनसे मेल जिरायबावनानै जों बे आइएसपिएल खुंनायनि खालार आरो समखौ जों थि खालामनो होननानै साननाय जादों।